परिवर्तन स्लोगान दी आमार प्रमोद बर' सरकार आही परिवर्तननि मुङाव प्रमोद बर' फैनानै स्लोगान होनायनि उनाव मा जादों नोंथांमोना निश्चय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन। दायो बिनि सिगां आङो बिपिएफ हान्जानि एमएलए सारा मा बाथ्रा बुंदों फैबाय थानाय एमपि इलेक्शननि सोमोन्दै गोबां बिपिएफ हान्जानि मानसिफ्रा जेदा जेदि इउपिपिएल हान्जाजों चेलेन्ज नांगासिनो दं बा इउपिपिएल हान्जायाबो कंग्रेसखौ लानानै लोगोसे बिपिएफ हान्जाखौ लानानै गोबां चेलेन्ज खालामगासिनो दङ। जा देरहायो सोर जेनो बिथांमोननि खाफालनि खोथा। नों आं रायजो राजाया बिथांमोनखौ फेजेननोबो हागोन आरो देरहाहोनोबो हागोन। दायो नोंथांमोना जाहाथे आं बांद्राय गोलाव बुंनो साननाया टाइमनिबो एसे अभाब आंहा। आं मोनसे कार्बि आंलं होननाय जायगायावसो दंफैयो। दायो आङो फिन गुवाहाटि फारसे आवगायफिननो नागिरदों। नोंथांमोना जाहाथे मैयानो निश्चय नुनानै बुजिखादों नङा होमब्ला? बेखायनो नोंथांमोना एमएलए सारा मा बाथ्रा बुंदों बै भिडिअ स्क्रिप्टनि सिगां सिगां आं नैबे एमएलए सार बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोनासंनो थाखाय खामानि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे गामिनि आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आङो गोबाव बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। फंनैसोल' खोथा जिहेतु बे अफिसा जोंनि इयुथनिनो अफिस हिसाबै इयुथनिफ्राय फंनैसो बुंनांगौ होननानै आंखौ बुंनो खावलायनायनि थाखाय फंनैसोल' बुंनो थाखाय गसंनाय जादों। सनमान गोनां रायजो राजा नोंथांमोन जे इउपिपिएल दोलोआ जे जयन्त सेक्रेटारिखौ जोंनि बिसायथि हिसाबै फैबाय थानाय जे लोकसभा इलेक्शन बेयाव जों फसंबाय आरो नोंथांमोना बेखौ दिनै रोखा जाखा बे जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानाय बिनि थाखायबो स्पष्ट जानानै दङ। दा जों खामानि मावदों होननानै बुङोब्ला जों माबायदि 2-2.5 लाखसो बारायाव जों देरहानो हायो बेखौ नोजोर बोनानैसो जों खामानि मावगासिनो दङ। दिनैनि तारिखाव जों जेबो खामानि मावालासे जिरायनानै थाब्लाबो जोङो 50,000निफ्राय गोजौआव जों देरहानानै दंखायो। जों दिनै खामानि मावनायनि खारना बेल' जे जोंनो माब्रैबा 2 लाखनिफ्राय 2.5 लाखसिम पार्टियाव जों देरहानो हायो बेनि थाखायसो जों खामानि मावगासिनो दं। नोंथांमोना जे बिपिएफ दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना सानफा एफा बुगायै हाबगासिनो दङ आरो बे सासे सानैल' नङा गामि दरसेयैनो बा ओनसोलनि माखासे 100 जन 200 जन 300 जन बेबायदिनो जयनिं जागासिनो दं। नोंथांमोननि प्रग्रामा रमेशनि सिङावबो गोबां लाइमोनफ्राबो जयनिं जादों बिएसइउनि बिथांमोना जयनिं जादों आरो गोबां रायजो राजाफोरा जाय बिथांमोना बिपिएफखौ सापर्ट खालामोमोन दा बिथांमोनहा लासै लासैनो जयनिं जाफैगासिनो दङ। दा ओंखायनो दिनै जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। कारना जाहैबाय जों जे एमपि इलेक्शन देरहागोना एकदम स्पष्ट बेयाव जोंहा गोनो गोथो थानो नाङा। दा मोनसेल' खोथाखौ जोंहा गोसोआव लानांगोन जे जोङो इउपिपिएल दोलोआव दिनैनिफ्रायनो माखासे खामानि मावनो गोनां दङ। दा बेयो जाहैबाय जोंहा एसे एमएलए बिथाङा बुंलांदों जे पेसेन्टनि खोथा बे पेसेन्टनि खोथाखौथ' नोंथांमोनहा मोजाङै बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया। पेस होननानै बुङोब्ला जे मोनसे बुथआव माने भटार लिस्ट थायो बे भटार लिस्टनि पेसआ 15टा 20टा 30टा पेस आरो बे पेस मोनसेयाव बिथांमोना पेस थायो बे पेस मोनसेयाव 30 जन थायो आरो बे 30 जनखौ नायनो थाखाय बिजिरनो थाखाय सासे दैदेनगिरि जायो पेसखौ बेखौनो पेसेन्ट होननानै बुङो। दा बे पेसेन्टआ साबेसे इउपिपिएल दङ साबेसे बिपिएफ दङ साबेसे बिजेपि दङ गावनि पेसआव बेखिनिखौ 30 जननि गेजेराव साबेसे इउपिपिएल दङ बेखौ एकदम रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। साबेसे बिपिएफ दङ बेखौ रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। साबेसे बिजेपि दङ बेखौ रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। आन्दाज एसे होलाबायबा जानाय नङा। दा बेखिनि खामानिखौ जोंनि लाइमोनफ्रा मावनांगोन लाइमोनफ्रा मावनांगोन बिसेसकै जोंहा पेरेन्टआबो मावनांगौ दङ थेवब्लाबो बिसेसकै जोंहा लाइमोनानो खामानिखौ मावनांगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना एसे गोनो गोथोआव दङ हयथ' सोरबा रायदाव हैयोब्लासो हाबफैगोन पार्टियाव बेबायदिखौ थांनानै जोंनि लाइमोनफ्रा जों रायदाव हैनांगोन।
सावरायहैनांगोन मानो होननानै बुङोब्ला सोरबा सोरबा ओरैबायदि दं लिंबासो जयनिं जागोन होनग्राफोर दङ हारसिङै गोसो जानानै जयनिं जाफैग्राया खुब खम एसे नोंथाङा जुदि एप्रच खालामहैयोबानो रायज्लायहैयोबानो नोंथाङा जयनिं जागोना एकदम रोखा जों दिनै खालि सौहैनांगौ आरो माने दस्राखौ जेरै नक खालामनांगौ जों बिदिल' नक खालामहैनांगौ होमबानो अट'मेटिक बिथांमोना कनभिन्स जाखाबाय आरो ओंखायनो नोंथांमोना बेबायदि खामानिखौ जाहाथे मावो बेनिखायनोबो न' थांनानै खोथा बाथ्राखौ मेलेनि जे परिबेश बा स्ट्रं बेयो थाया जों सिगाङाव माखासेखिनि खोथाखौ जोंनि सरकारनि माखासेखिनि खोथा दोलनि माखासेखिनि खोथा एमएलए सारनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना निश्चय खोनाबाय बुजिबाय नङा होमबा नाथाय जेननाय देरहानाया बेनोसै आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो आरो दासिमबो बुङो आङो जायनो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोन हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन जेलाव फासिनानै थानाय बिथां एक्स एनडिबिफोर दङ बेजों लोगोसे डिआर नाब्ला एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारमोनखौ जेलनिफ्राय जाय बिथांमोना उदां अख्राङाव लाबोनो नाजागोन एबा रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो आखायाव थिरांथा लागोन जाय बिथांमोना हारिनि थाखाय खामानि मावलांगोन बे बिथांमोनानो निश्चय देरहागोन होननानैसो आं सानो दा नोंथांमोना मा सानदों आं जेबो बुजिया नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन अब्ला बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बै सिगाङाव आङो भिडिअ स्क्रिप्टआव दहाय होनायनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिनानै लादो আজি আমাৰ ফকীৰাগ্ৰাম ব্লক কমিটিৰ উদ্যোগত আমাৰ ফকীৰাগ্ৰাম MCLA সমষ্টিৰ এৰিয়া লৈ আমাৰ যিটো আগন্তুক লোকসভা নিৰ্বাচনৰ কাৰণে যিটো ইলেকশ্যন পৰিচালনা সমিতি এই ইলেকশ্যন পৰিচালনা সমিতিটো গঠন কৰিলে আৰু এই ইলেকশ্যন পৰিচালনা সমিতিটো আমাৰ প্ৰায় ৭৫ জনীয়া এটা ইলেকশ্যন পৰিচালনা সমিতি আজি সবৰে উপস্থিতিত সুস্থভাৱে এটা গঠন কৰি দিলে মোক বিশেষকৈ সভাপতিৰ দায়িত্ব দিছে মোক সভাপতিৰ দায়িত্ব দিয়াৰ কাৰণে মোৰ ওপৰত আস্থা বিশ্বাস ৰাখাৰ কাৰণে মই এই হিচাপতে আমাৰ যিখিনি আমাৰ চেণ্ট্ৰেল কেন্দ্ৰীয় পৰ্যবেক্ষক তথা আমাৰ ব্লকৰ যিখিনি মানুহ আছে সবকে মই ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু আগন্তুক এই লোকসভা নিৰ্বাচনটো অতি সুস্থভাৱে যাতে চলাই লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে সবৰে সকলো স্তৰৰ বুথ লেভেলৰ পৰা আৰম্ভ কৰি কেন্দ্ৰীয় কমিটি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি ব্লক কমিটি আমাৰ বিভিন্ন লিডাৰ সকলোৰে মই সহায় সহযোগিতা কামনা কৰিছোঁ চাওক আজি আমাৰ জইনিং প্ৰগ্ৰামটো হয় আমাৰ বহুত বেছি মানুহৰ জইনিং প্ৰগ্ৰাম আছিল পিছত আমি যোৱাকালি আমি সিদ্ধান্ত ল'লোঁ যিহেতু আমাৰ ইলেকশ্যনৰ বতৰ আমি এতিয়া গাঁও পৰ্যায়ত যাব লাগে আজি আমাৰ ইয়াতে প্ৰায় ২৫০ মানুহৰ জইনিং হ'ল আমাৰ ২০০০তকৈ মানুহ ওপৰত বেছি আছিল জইনিঙৰ বাকী মানুহখিনি আমি য'ত যাৰ প্ৰাইমাৰী আছে সেই প্ৰাইমাৰীত আমি এটাকে মিটিং কৰি তাতে আমি জইনিঙৰ ব্যৱস্থাটো আমি কৰিম ৰাইজলৈ নতুন সভাপতি ৰণনীতি আপুনি নতুনকৈ কি হয় আমাৰ বহুতো বুদ্ধিজীৱী আছে সেই বুদ্ধিজীৱীবিলাকক লৈ আমি ৰণনীতিখিনি আমি তৈয়াৰ কৰিম তো ৰাইজক এটাই মই মানে কি জনাওঁ যে বৰ্তমান যি ভুল আমি কৰিলোঁ বড়ো অনাবড়ো ৰাজনীতিও আমি কৰিলোঁ পৰিৱৰ্তনৰ ৰাজনীতিও আমি কৰিলোঁ বড়ো অনাবড়ো ৰাজনীতি কৰি আমি দুবাৰ আমাৰ লোকসভাত আমাৰ হীৰাচৰণীয়া ডাঙৰীয়াক আমি পঠালোঁ এই যে হীৰাচৰণীয়া ডাঙৰীয়াই আমাৰ অনাবড়ো ৰাইজৰ কাৰণে কি কৰিলে কি নকৰিলে আপোনালোক সবেই জ্ঞাত আৰু সেইখিনি আমাৰ ৰাইজে আৰু নকৰে ভুলটো নকৰে আৰু পৰিৱৰ্তনৰ শ্লোগান দি আমাৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ আহি আমাৰ ৰাইজৰ মাজত যিটো মাধামাৰ কৰিলে ৰাইজক যিটো হাৰাশাস্তি কৰিলে উন্নয়নৰ নামত যিটো ভাকভাওনা কৰিলে অকল সিহঁতৰ ব্যক্তিগত সম্পত্তি আৰু ব্যক্তিগত পুঁজি লুটাৰ বাহিৰে আজিৰ ডেটত আমি যিটো অলপ আগতে আমাৰ বিধায়ক ছাৰে কৈছে যে এজন চেয়াৰমেনে পইচাৰ ওপৰত শুই থাকে আৰু সেই চেয়াৰমেনজনক আজি সিহঁতে সাসপেন্ড কৰিছে দলৰ পৰা সাসপেন্ড কৰিছে খুব লজ্জাজনক নিন্দনীয় ঘটনা আৰু এইবিলাক আমাৰ বিপিএফে 17 বছৰ কালত কোনো এজন বিপিএফৰ চেয়াৰমেনে পইচাৰ ওপৰত শুই নাছিল তো মানে সিহঁতে পইচা দেখা নাছিল আচলতে পইচা দেখা নোপোৱাৰ কাৰণে সিহঁতে নতুনকৈ পইচা দেখা পাইছে সেইকাৰণে পইচাৰ ওপৰত শুই আছে আৰু এইখিনি মানুহে ইতিমধ্যে বুজি পাইছে আগন্তুক ভৱিষ্যতে সিহঁতক অগ্ৰাহ্য কৰিব বুলি মোৰ ধাৰণা